एसां गोजाननिफ्राय दानो फैदो मा मोनसे गुबै बबे मोनसेखौ राम सीता लोगोफोर राम सीता लक्ष्मण गलाघाटनिफ्राय फैनानै बेहाय दानो फैदों मानिनांगोन लोगोफोर माने जों न' सेराव थानानैनो माने बेफोरबायदि माने बेनि बागै जोङो जेबो सानफेरा जास्ट खुलुमोल' नाथाय एसेबां गोजाननिफ्राय फैनानै बे मन्दिरनि बागै मोनथिनानै बे मोनथामखौ दानो फैदो मानिनांगोन लोगोफोर जय हिन्द लोगोफोर आङो दा जोंनि खाथियावनो धमधमा बैग्रिबारियाव दंफैयो बेयाव मोनसे हनुमान मन्दिर गायसनजादों बे हनुमान मन्दिरा मानि थाखाय गायसनजानाय बेयाव ओरैबायदि मोनसे काहानि दङ बे आं काहानिखौ नोंसोरनो आंनि दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंसोरनो बुजायनो नाजागासिनो बे मन्दिराव सासे पुजारी थायो बे पुजारिया बे हनुमान मन्दिरा मानि थाखाय गायसनजानाय मा प्रब्लेम जानाय बे गामियाव ओरैबायदि काहानि बे काहानिखौ नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो हनुमाननि बागै बा बान्दोर जोङो बान्दोरखौ मानसिफोरा मा खालामो बान्दोरखौ माब्लाबा गामिफोराव फैबा बुथारो होसोयो बेफोरबायदि ना बेयावबो मोनसे माबा मोनसे बिराद गिदिर काहानि दङ बान्दोरखौ लानानै बे हनुमान मन्दिरा गायसनजादों अब्ला बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो बाबा बे जोंनि बे धमधमा बैग्रिबारि बे हनुमान मन्दिरा दि गायसनजादों मा सनाव गायसनजानाय आरो बे मानो गायसनजानाय बेनि बागै माने गोबां मानसियाथ' मिथिया जायगानि मानसिया मिथिगौ दिनै माने जों हनुमाननि बागै बा बान्दरनि बागै मानि थाखाय बेफोरबायदि जानांगौ जानाय बे गामियाव दिनैनि दिनाव बे मन्दिरखौ आरो रायजो राजाफ्रा ओरैबायदि मानियो गासैबो जोंनि एरियायाव थानाय मानसिफ्रा बे मन्दिरखौ दिनैनि दिनाव मानियो बेनि बागै बाबा एसे बुजायना हो बे मन्दिरा 2006आव जोनोम जादों बेनि मोनसे गोनां सोंथि दङ बेवहाय मस्त गिदिर जोंनि गामियाव धमधमा बैग्रिबारियाव बिराद गिदिर मासे बान्दोर फैदों बे बान्दोरखौ गिदिर बान्दोर सानैसो हनुमान बान्दोर नामा गिदिरखा बे बान्दोरखौ फ्राय 7-8 गुजिसो मानसिफ्रा लोगो नांनानै सानसेया होसो बेलासे मथा मथि फुंनि 6 बाजिनिफ्राय बेलासे 3 बाजियाव बेखौ थारमाने सिथारनाय जायो माने गामिनि गासै रायजो राजाफोरा बेखौ होसोदो बे मोनसेल' गामि ना गुबुन गुबुन गामि बेलेग दोङो लोगो खाथि बेनिफ्राय जेथिया बुथारनायनि उनाव बेखौ दांख्लाब सुख्लाब खालामनाय उनाव बान्दोरखौ ओमफ्राय बेखौ जाय जेरियाखौ जि खालामदो बेखौनो खालामदो आरो अयथासार खालामदो बिराद गिदिरमोन ना गिदिरमोन थैखांनायनि उनाव बेसेसो गिदिरमोन एसेसो गोजौ जागौमोन बान्दोरा बे ओरैबायदि जादों दे होसोनाय समाव सानसे आं ओंखाम मोनजायैयाव भल गोथां मैगं बिलाइ गोथां बेखौनो जानानै थारमाने बमसा बागायबायदोंमोन खिन्थु बे दुथांफोरा थेवबो बिनि गोसो गुदुंखौ मिथिया मोनियाव बियो थारमाने खाथिं सानसेया फांसे नारेंखल बिफां दङमोन बे बिलाइआ जंब्लिब्लि जाना थायो बिदि बेयाव थारमाने ग्रोब हामा दङमोन आरो ग्रोबना हामा दङ सासे दुथाङा मा खालामदों बिलिबा लानानै सुना होदो थारमाने बान्दोरखौ सुना होनाय आरो बे न'आव जायनिबा बारियाव सासे दंमोन बेबो एसे खुन खालामदोंमोन आरो बे खुन खालामनायनि उनाव मथा मथि 6 मास बोसोरसेनि उनाव जोंनि सासे बिना गामियाव दौरि थायो नालाय सासे महादेबनि थायो सासे गपालनि थायो बे थारमाने महादेबनि दौरिखौ बाथौनि दौरिखौ सिमाव सोबनाय आरो नोंसोर जाय जेरै बुथारदो बिदिनो थारमाने साफ्रोमबो थैजोबगोन होननानै गामिखौ थैजोबगोन नङा जायखिनिया दङमोन जाय जेरै बान्दोखौ सुनानैबो दांख्लाबना सुथारदो बिसोर बिदिनो थैजोबगोन होननानै एकदम गिबियावनो थारमाने जायबा सुनाय बेयो थारमाने माइ हाबाय थादोंमोन आरो दुब्लियाव माइ हानायबाय थानानै बोरमाया माइ जादोंमोननो हुलाबारिखौ खुबैनानै गावनि उजन गब्लं लादो एकदम थार माने माइ हाबाय थानायाव बोरमाया माइ जादोंमोन हुला बेयाव खुबैना हरबाय बे पुरहितआ जेरै बुंनाय बे गावबाय थांनानै गावनि उजन गब्लंदों गावनियाव उल्थाया आरो माने एकदमबारे रियेल घटना नुखानाय आरो बेनिफ्राय सासेया मा जादों सासेया थैबाय सासेया मा खालामदों ट्राक दकाइटफोरा ट्राकखौ हमदोंमोन हमनो बिखौबो थारमाने बिदिनो थारमाने दैमायाव बि गार'दों पुथिमारि दैमायाव ओमफ्राय गार'नायावनो रेलिंआव नांथाना थायो आरो मानसिया रेलिंआव नांथानाय पुलिसा मोननानै जोङो 9 दिन उनावसो लास्ट माने बेखौबो सुग्लिजोबनानै पाब्लिकआ नङा दकाइटफोरा सुग्लिदो ट्राक ड्राइभारमोन हेन्डेलमोन माने
बेबायदि थांनाय उनाव आरो गामियावबो दंमोन सानैसो जानाय सासे दं फंबाय सासे नै बेबो अकस्मातै थैदो माबायदि जाना थैनाय बेबो ओरैनो अकस्मात थैदो ओरैनो मा बेमार फैसाबो लोंमोन ओरैनो हमनो हायासै बेबो दंमोन आरो हस्पिटालाव बायनोमोन सासे बाय लिडार टाइपनि दंमोन जों बाय मिथिगौ मा बांद्राय साइडखि बुहुदानो मिथिगौ बेबो थारमाने पंग रखम जाना थैनायसै ओरैनो रायजोआव थानाय 7 मानसिया थैदो आरो 7जनसो मानसिया माने बेखौ बुथारनायनि उनाव लारि लारि बेनिफ्राय लास्टाव मा जाहैबाय बे एसेनिदो उग्रपन्थि दंमोन नालाय जोंनियाव आग्ला बारा सासे माबा मस्थ' गरामोन आरो बे मोनसे थारमाने बाथ्राखौ खोनानानै बावथाय दं दुब्लियाव बे बावथायखौ होनायाव बे बावथायखौ थारमाने जेबो सुयाखै आरो जेरै दोङो ओरै रानलांदों नेक्स्ट आरो सासे दंमोन बिनिनो लोगो थारमाने ओइ दाबसेयाव होदोंमोन एसेबो खोनानानै फुजाखौ बे आरो मा खालामदों गोजोख्रा गोजोसि फलफोरखौ जादोंमोन लास्टआव फैनानै बेबो उनाव लास्टआव आरो बेखौ आरो दैखांफिननो लागा जादोंमोन मथाय थारमाने बहुत रियेल घटना खालामदों आरो जोंनियावनो जों देख देख जाथाय नुदों नै बे गेलथिनि सासे गथ'साया खर'जों सौदोंमोन हरसेयाव उरुनो होआखै बेखौ खर'जों सौदोंमोन थारमाने जोबखालि फुजा खालि फोथायनाय गैयामोन आरो ना फोथायनाय गैयामोन आरो मानो मा खालामदों हनुमानखौ फोथायनाय गैयामोन बेखायनो थारमाने ओरैबायदि मोखां सोखां बुस्राव मानसिया गिनानै थारमाने मर लालांदों आरो ओमफ्राय आंनो हरनि 12ता फैदों आं दा मा खालामदों आंथ' माबा न'आव अजा नङा बेफोरखौ माबानो नोंसोर बिदि गोसो गुदुं दोङो अननाय दोङोबा आफाया बावथायखौ थिखांना दोनथां ओरैनो हामगोन होननानै होमबासो भाग्य रखमै हामारदों बिदिनो बहुत जाथाय जालांदों आरो बेवहाय माने खमसे खम 9 मानसिया बान्दरखौ बुथारखांनायनि उनाव थैदो माने स्पट आरो गासैबो दा दिनैनि दिनावथ' रायजोफोरा मानसिफोर दा खामाखा आरो खिन्थु जों हमखादों आरो जाय जाया बुथारदि थैखादो थाखायाखै सासे थैबावबाय आरो दाखालि बेबो दोङोमोन दाननायालाय बेबो मृत्यु बरन जाबाय थैदों जासोदोंमोन थैबाय गैला गैलानो थानाय मेन मानसिफोरा गैला एकदम जोंहानि दांख्लाबनाय थानानै अससआवनो थैदो आरो ना थैनो जाय समाव सेंग्रा मानसि गोजा सब सेंग्रा गोजा आंसो उदै गोजा फायजोबगोन आरो जों रियेल काहानि लोगोफोर आं मोनसे काहानि खोन्थाबावनोसै दिनै बान्दरखौ लानानै साउथआव जादों केरेलायाव माने सासे मोनसे जायगायाव गोबां बान्दर दंमोन माने मोनसे एरियायावल' थायोमोन जाहैबाय मेन लामायाव बेनिफ्राय बेयाव गोबां बान्दर दंमोन बेनिफ्राय एमसिएलएआ माने बे बान्दरखौ नायफिनोमोन जाहैबाय सानफ्रोमबो थांबानो जानाय लोंनाय पुरा दिन नायफिनो एमसिएलएआ बेनिफ्राय बान्दराथ' जानाय लोंनाय खेथिफोरखौ उतपात खालामो नालाय खेथि खालामो उतपात खालामो नंगौना नङा जुनारसो गावसोरनि मोनजानायखौ जानांगौ बेनिफ्राय मा जाबाय सासे मानसिया खेथि उतपात खालामजानानै सानसेखालि मुलि होनानै बुथारजोब्बाय बान्दरा सेस थैजोब्बाय बेनिफ्राय एमसिएलए मा खालामबाय बे बान्दर थैनायनि नामाव बे जायगायाव मोनसे हनुमान मन्दिर गायसनबाय गोबाव बिराद गिदिर हनुमान मन्दिर लुबाय गायसननानै मा खालामखो जाय दिनखालि उद्बोधन खालामदो मन्दिरखौ बानायबाय टाइम नांगौ नङा होमबा उद्बोधन खालामखालि बे जायगा खाथियावनो माने जाय बान्दरनो मुलि होदोंमोन बे हरावनो उन्दुनाय थैना थाबाय मानो होनबा बेखौथ' मानसिखौल' नागिरना मोनला ओमफ्राय बे मन्दिरखौ गायसनना फुजा होनाय लोगो लोगो हारसिंनो हराव थैदो जाहैबाय बेनिखायनो आङो माने बान्दरखौ ओरैबायदि मानियो मानो होनब्ला बान्दरखौ आं हनुमान आरो बान्दरा मानसिसो गासिबो मिथिखागौ बान्दरनिफ्रायसो बेनिखायनो आङो आरोना बान्दरखौ मालाबाबो मानसिफोरा माने हिंसा माने गामिफोराव फैयोब्ला बेखौ होसोनाङा बुनाङा आं सानो आरो आं बेनि काहानिखौ मिथिखागौमोन अलरेडि जों बे बर्मा कलेजाव फरायबाय थाबा बे काहानिया दावराव जादोंमोन गोबां दावराव जादों बे बान्दर फैनानै बान्दर बुथारनाय काहानिया लोगोफोर बे मन्दिरा आंनि न' खाथियावनो दोङो जोंनि धमधमायाव आरो दिनैनि दिनाव बेयाव मा बाराव बांसिन फुजा होनाय जायो मंगलबार आरो सनिबार थारमाने बेवहाय जोंनिया गोदो गोदायनि जोंना गोरोन्थिजों आरो मोनथियामोन नालाय जोङो आरो मागोनि सासे बांगाला जों सोंनायाव बांगाल बामोना मागोनि पुर्निमायाव बे फुजाखौ होनायखाय जों मथा मथि बे फुजाखौ ओरैनो 3 बोसोरसो ओरैनो होनाय जादोंमोन आरो मागोनि मेलाव होनाय जानाय उनाव आरो मोनसे गिदिर जाथाय जायो बे नलबारिनि सासे मारवालिया सना दखानि मोनलाय बे सना लायनो थांबा खनथाय 3 घन्टा 4 घन्टा नेनांगौ आरो दखानिया रागावनो बुंदों सार दाला तन्ते हनुमान पूजा करे नाকি আমার বড় বিলাও হনুমান পূজা করে না বে জাথাইকে खोनानानै दामा नलबारिनि मारवाली सासेया সঁচাকে হয় না হয়তো মই যাব পাৰিম আপুনি যাব পাৰিব কি কথা আছে আমি जोंनि बिटिडि एडुकेशन मारवाला बिफायनि बिदि गिमोन आरो আপনি যাওক যোন জায়গাত হৈছি তাতে উগ্রপন্থী দিবা আপোনাক ঘৰত থৈ যাব আপোনাক নিব নকে লাভগोन नोंखौ गालांफिनगोन
इसिनि गामिनिबो बुरै जेनेबा আপুনি যদি যায় আপুনি ভাল পাব ओमफ्राय সঁচা সঁচাকে তেওঁ আহিল এইফালে দেখা পালা তেওঁ ৰাইজক ক'লাক মই এটি মূৰ্তি দান মাৰ্বল পাথৰ আপোনালোকে গ্ৰহণ কৰিব নেকি আমিতো আৰু এইবিলাক কথা নাজানোৱে আপোনালোকে যদি মূৰ্তিটো দান দিয়ে বাছ ভালৰ কথা আমি মূৰ্তিটো স্থাপন কৰি আপুনি একো খৰচ কৰিব নালাগে মই যিখিনি কৰিব লগা মই গোটেই খৰচ বহন কৰিম মূৰ্তি 5 দিন 5 ৰাতি নষ্ট পূজা কৰিছে একদিন পানী ফুল প্ৰসাদ এনেকৈ 5 দিন 5 ৰাতি ৰামায়ণ পাঠ কৰিছে উৰি উঠি এই মূৰ্তিটো স্থাপিত কৰা হয় আৰু 5 দিন 5 ৰাতি পূজা কৰাৰ পাছত স্থাপিত কৰি উঠি লাষ্টৰ দিনা 9বিধ সুগন্ধি তেল দি পেলাই জীৱন দান মানে জীৱন দান সোমোৱা এটা মন্ত্ৰ আছে জীৱন দান সোমোৱা মন্ত্ৰটো গাই পেলাই মন্দিৰটো এই মাৰ্বল পাথৰ মূৰ্তিটো তাৰমানে স্থাপিত কৰা হৈছে আৰু তাৰপাছত দ্বিতীয়তে হ'ল আমাৰ যিটো প্ৰথম বনোৱা মূৰ্তি আমাৰ ৰাইজে আপত্তি কৰিলা কি ইটোতো আমি বিসৰ্জন দিব টান পাইছিলোঁ আপুনি কি কয় এইটো আপোনালোকৰ কথা আপোনালোকে ৰাখিলে ৰাখবাৰ পৰা হ'লে এটা নহ'লে 3টা নহ'লে 5টা হ'ব লাগিব মূৰ্তি এটা জেগাত ত্ৰিমূৰ্তি পঞ্চমুখী নহ'লে এটাই হ'ব লাগিব তাৰপিছত আমি বনাই 3টা মূৰ্তি বনাই পেলাই ত্ৰিমূৰ্তি কৰি পেলাই আমি পূজা কৰি আছোঁ এয়াই মূল ঘটনা আৰু দান होदो गुबुन हारिया मारवाली मनोज कुमार सिंहानिया नलबारिनि ना बे हनुमान मन्दिरा ओरैनो गायसन जायाखै सोरबाफोर फैनो गोसोब्ला बेयाव माने फैनानै खुलुमजागोन माने गोबां मानसियानो फैयो दिनैनि दिनाव बेवहाय मंगलबारै कमप्लिट माने एसामिस मानसिफोरखौ लोगो मोनजोबगोन बेयाव गासैबो बेवहाय फुजा होनो फैयो दा एबार आमी দেখা পাইছো ইয়াতে হাইস আইছে বৰমা মুছলপুৰ नलबारि 3টা জায়গার মানুহ বেশি এটা হাইস আহে আমার বরমার পৰা बांसिन आरो ना बांसिन बरमानिफ्राय दा मुसलपुरा हावा लादो मुसलपुरा हावा लादो दा मुसलपुराव हाखा बर' बुट फैनाय जादों बेयाव ना बेवहाय माने मोनथिजोब्बाय फैयो माबानिफ्राय एकदम सालबारि माबि फैयोना कि मंगलदै सारियालि फैजोबो आरो लोगोफोर बे जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टआव नलबारिनिफ्राय साहा फैनांगौ माने आंनि खाथियावनो आंनि सेरावनो बे मन्दिरा जों सानफ्रोमबो बे लामाजों थांलाय फैलाय खालामो बाट आं भिडिअ बानायनाय जायाखैमोन दिनै आं भिडिअ बानायनानै नोंसोरनि सिगाङाव माने देखायनाय जाबाय बे हनुमान मन्दिरा मानि थाखाय गायसनजादोंमोन गासैबो मोनथिखाजोब्बाय लोगोफोर